खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे S27 डिजिटेल बड' निउज अफिसियेल इउटुब चेनेल नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै बे समाव नोंथांमोन माखासे गोदान खौरां लानानै फैदों। गिबियावनो दङ सेमकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ आसाम पुलिस बिफाना खानो हाबाय। श्यामकानु महन्तखौ दिल्ली एयारपर्टनिफ्राय आरो सिद्धार्थ शर्माखौ गुरगावनिफ्राय हमनानै दा बे समाव आसामनि गुवाहाटीयाव बिथांमोन सानैखौबो लानानै फैबाय। आसा खालामो फैबाय थानाय दिनाव थाबैनो जुबिन गार्ग बिथाङा जास्टिस एबा न्यायखौ मोनगोन होननानै जों बयबो आसा फारिनानै थाबाय। भारतनि बोथोर बिगियान बिफाना बे साननै सानथामनि गेजेराव भारतनि सिङाव थानाय गोबां गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां अखा हानायनि आसा दं होननानै बिथांमोना फोसावदों। जेरै उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, झारखन्ड आरो जोंनि आसामावबो बिथांमोना गोबां अखा फैनो हागौ होननानै बिथांमोना फोसावदों। बेबायदिनो बिथांमोना माखासे गोनांथार रायजोफोराव येलो एलार्ट बेखौ बिथांमोना फोसावदों। आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थाबैनो एडिआरि आनजादजों खुंजानाय गासै रिजाल्टनि फिथाइफोरखौ फोसावनो थांगासिनो दङ। खौराङाव जोङो मिथिनाय बायदिब्ला बोहैथि दाननि अक्ट'बरनि 10 तारिखआवहाय ग्रेड 3नि, अक्ट'बरनि 15 तारिखआवहाय ग्रेड 4नि, अक्ट'बरनि 12 तारिखआव GHS टेक्निकेल आरो नन टेक्निकेल, आसाम पुलिस कनस्टेबल, एबि इउबि, GT बे गासै रिजाल्टफोरखौ बे अक्ट'बर मान्थनि गेजेरावनो फोसावनो थाखाय थिरांथा खालामदों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बर' हारिनि उदखारि एबा जायफोर सुबुङा बड'फानि मुसुखाखौ नस्थ' खालामलांदों बा देफायलांदों बिसोरखौ दासिमबो हमनानै मोननाय जायाखै। बेखौ नोजोर बोनानैनो बाक्सा UPPL डिस्ट्रिक्ट पार्टिया मैयानि दिनावहाय आलारि बाथि सावनानै गोजोननि थाखाय आर'ज गाबनाय बेखौ नुनो मोन्दों। आरो बेजों लोगोसेनो थाबैनो जायफोर उदखारिफोरा बेबायदि गाज्रि मुगैथाव आखुथाय खालामलांदों बिसोरखौ थाबैनो हमनो थाखाय पुलिस बिफाननिसिम आर'जलाइ गथायदों। BPA पार्टिया फैगौ 5 अक्ट'बराव अटेकेनि हाबाफारि बेखौ लाफुंनो थाखाय थागथियारि जानायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोना सेक्रेटारियेटनि खाथियाव थानाय फिल्डआव बिथांमोना पेन्डेल लुनाय आरो थागथियारि जानायखौ जोङो नुनो मोन्दों। आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव बिथांमोना बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। बेजों लोगोसेनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जौगानायनि थाखायबो बिथांमोना खामानि मावगोन होननानै आसा खालामदों। लोगोसेनो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारायाव थानाय जुबिन गार्गनि न'आव मैयानि दिनाव आबसुनि मानगोनां प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा दावबायहैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेजों लोगोसेनो बिथाङा गरिमा गार्गखौ लोगो हमदों आरो जुबिन गार्गनि रुंसारि जानायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांखौ मान बावदों। जुबिन गार्गनि फंबाय सन्दीपन गार्गआ मैयानि दिनाव CIDनि मावख'आव जोङो थांनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा जुबिन गार्गनि रुंसारि जानायखौ थाबैनो नायबिजिरनो आरो जास्टिस मोननो थाखाय खावलायदों। मैयानि मोनाबिलियाव गुवाहाटी नोगोरमायाव थानाय बरसापारायाव ICC वुमेन वर्ल्ड काप बियो जानानै थांबाय। आरो बे ICC वुमेन वर्ल्ड कापआ श्रीलंका आरो इन्डियानि गेजेराव बादायलायनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। बे बादायलायनायाव जोंनि भारतआ देरहासार जानो हाबाय। बे बादायलायनायावनो भारतनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एबा खनगिरि श्रेया घोषाल बिथाङा जुबिन गार्गखौ मान बावनानै जुबिन गार्गनि मुंदांखा मेथाइ मायाबिनि संखौ रोजाबनानै बिथाङा जुबिन गार्गखौ मान बावो। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि रादाबा एसेनोसै। जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। बेबायदिनो आं नोंथांमोननो माखासे गोदान रादाब लानानै फैबाय थागोन।